Hello, Aiya. So लोगोफोर जोंहाया दिनै ना गुरहैदोंमोन आरो ना नै एम्फौ जायना जायालै लोगोफोर नोंसोरो जाहा खिन्थु बिराद एम्फौ जायो नै बिदि एम्फौखौ जायना जाया बेखौ बुङो सुजेमा ओमफ्राय बेखौ बुङो गांजेमा पिटुला आरो बेखौ बुङो गांजेमा गोदोर ओमफ्राय जोंना बुङो एम्फौ गावज्रु नै एम्फौ गावज्रु ओरैबायदि टेस्टि जागोन ना लोगोफोर दिनै खानाया आरो बे एंख्रब गोसोमखौ नोंथांमोना मिन्थिखायो स' थास' आथिंजों जागोन नै लोगोफोर थास' बिबारजों सरि थास' बिबारजों नै थास' बिबारबो लाबोखादो बाबाया आरामसे जानोसै बे गांजेमा फिसा फिसाखौ गांजेमा पुतुलाखौ फ्राय खालामगोन फ्राय खालामनानै माबायाव होगोन थास' बिबाराव नै बिथिंजाय आइया बासिना दोनगासिनो हेलो फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर दिनै जोंहा गोदोर आलासि फैदो दे नायनो नामा वेट आं खोन्थिगासिनो हाय बुंसना हाय होन बिदि हामा सना बिदि आइथिं दिखांना हामा दे सना दे हाय होन दे आइथिं दिखांना हाय खुलुमबाय रायजो राजाफोर बुंदो सना नाम खोन्थाना ला ओमफ्राय ओइ नोंथ' स्कुल बन्द दाथ' ABCD बावगारजोब्बाय लास्टसो नोंखौ दा मिथिसिगोन नोंसोर नायग्राफोरा जों ABCD रोङा राजाया एफा गिदिर जानानैनो होननानै दाना सना ABCD फरायना होलाय खनसे दे फरायना हो दे मोजाङै सना बुं दे मोजाङै दे फरायना आङो नोंदो रायलायला आङो गाज्रिथार नोङो गैया रोङा इयो रायलायला आङो गाज्रि मोनबाय आङो गाननायनि मेथाइ होगोननो मोदैखौ गारना हो मा जानो गोसो बुं ABCD खनसे फरायना हो मा जानो गोसो आं बेखौनो होगोन दे सना दे मा जागोन आं होमारगोन सना आंनाव फैसा दोङो मा जागोन मा जागोन आइ फैगासिनो बैथिंजा वेट आं खोन्थिगासिनो मिथा लाबोदां मोनजागोन आरो ना मिथा लाबोदोबा खारला होनदो मिथा लाबोदो आइ मा लाबोदो मनायाव मिथा लाबोदो सनाखौ ओमफ्राय दा बा मालाय मिथाइ मोनजासिगोन बा मालाय आयै बे ABCD फरायाखैमोन बेनो होनाङामोनले आं ABCD फरायबासो होगोन होनना बुंदोंमोन हर ABCD फरायबा होखाया हर आं मिथिया नों फरायखायाखै ओमफ्राय दायो फरायगोन ना फराया न'आव थांनानै फाय इ गाज्रिखा मिथाइ मोननायखाय बाम जानोबो ओंखारलायबाय हाय बुं खनसे हाय होनो ओ स' लोगोफोरनि एम्फौखौ एवबायानो जोंहाया मोनबायानो बुंजायो आरोना हालदैखौ बारा नुवाखै आरो केमेरायाव बाट रियेलाव गोमो गोथाव नुखादो जानोसै आरो दा नोंथांमोना जायोना जाया लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय दे नै बेखिनिखौ आं साखिनायनो लादो आरो ना लोगोफोर जाना नायनि र' बोरै जादो संख्रिफोर नांदोना नाङाखै आइनो गांजेमा पिटुलाया गोथाव जादो नोंथांमोनाबा जायना जाया लोगोफोर इफोरखौ मा बुङोबा गांजेमा पिटुला बुङो जोंना बाबाया आंनि फागाखौ जानो फैदो
स' लोगोफोर मोजां कन्टेन्टनि भिडिअ लाबोनो हाथ'वाखै आरोना लोगोफोर बेनि थाखाय आइ एम रियेलि सरि ओमफ्राय बोथोरफोराबो अखा बोथोर जाबाय थादों नालाय आं मोजां भिडिअ बानायनो हायाखै आरोना स' मा भिडिअ बानायगोन जालायलाङो आरोना लोगोफोर मानो होनबा बारा बेरायनायबो जाखाया आरोना आङो दा इउटुब चेनेलबो खुलिना लाबाय भिडिअ हगारनो हायाबाबो टेनसनसो जाबाय थायो आरोना मोनसे हेबिट जाबाय आरोना ओमफ्राय बिदि बारा बेरायनो थाङा नालाय आङो माने बेरायनायानो जाया दे बुंनो थाङोबा आं बुहुद खम बेरायो आरोना न'आवनो थायो ओमफ्राय दा कलेज गैदो लाबोदोथ' एकदम उन्दुलाय जालाय बिदिल' जाथारदो आरोना एकदमबार मा खालामनो आरो स' नोंथांमोना बेफोरखौनो नायनानै चेनेलखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसिमनोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय